Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनल सो नोंथांमोनखो गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासे लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर दिनै जों नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान चेप्टार लानानै फैलायबाय सो दिनै जोङो फार्स्ट लेसनखौ सावरायगोन सो नोंथांमोना बै डिफरेंट माने आलदा चेप्टारफोरखौ जुदि नायाखैब्ला जेरैबायदि 2 लेसन 3 लेसन 4 लेसन सानखान्थि क्लास 10 नि बेफोरखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय सो अलरेडि जों बेफोरनि भिडिअफोरखौ जों होनाय जाखाबाय सो दिनै जोङो नै पार्टआव जों सोलोंगोन से लेसनखौ सो बे लेसननि नामानो जाहैबाय जोंनिया नंगुबै अनजिमाफोर सो नैबे जाबाय जोंनिया लोगोफोर फार्स्ट पार्ट जागोन आरो बे पार्टआव जोङो एक्सारसाइज खालामनो हागोन ना हाया मिथिला बाट जोङो इन्ट्रोडक्शन माने इम्पोर्टेन्स मोननैसो खौरां सोलोंनो गोनां खौरां नै चेप्टारनिखौ स्टार्ट खालामनायनि आगोलावनो स' जोङो बेफोरखौ एसे सावरायदोंसै लोगोफोर दिनै स' जोंनिया नंगुबै अनजिमा बे चेप्टाराव मिथिनो गोनां मोननैसो बेसिक आरोना नोंथांमोना मोनदोंबो जानो हागौ आगोलै सो जों मोनबाबो एसे रिभाइज खालामनाय बायदि खालामनोसै स' दा नोंथांमोना मिथिखागौ मिथिंगायारि अनजिमाखौ जों इंलिसआव मा होनना बुङो नेचारेल नाम्बार आरो बे मानिफ्राय स्टार्ट जायो लोगोफोर 1 निफ्राय आं जास्ट एग्जाम्पलफोरखौ होनानै बुजायगोन हा लोगोफोर डेफिनिसनफोरखौ नोंथांमोना डेफिनिसनखौ दा नोंथांमोननो नाङा बेवहाय जों दा जास्ट गोसोआव लाखिनांगोन आरो ना माबायदि बे मिथिंगायारि अनजिमाया मानिफ्राय माबायदि जायो दा आबुं अनजिमाया माबायदि जायो दा रग' अनजिमा माखौ बुजायो रोदा अनजिमा माखौ बुजायो बेबायदिखौ जास्ट नोंथांमोना जास्ट बुजिनानै लाबानो जाबाय जे डेफिनिसनफोरखौ नोंथांमोननो दा क्लास 10 आव जों दा लिरनो होथ'ला बेफोरखौ दा जोंना मिथिंगायारि अनजिमाया मानिफ्राय स्टार्ट जायो लोगोफोर 1 2 3 4 डट बिदि थांबाय थागोन आरो ना लोगोफोर आप टु इनफिनिटी जेसेबां लिरनो हागौ गोसो बेबायदि लिरनो हागोन आरो ना स' जोंनिया ओरैनो दा मिथिंगायारि अनजिमा होनना बुङोबा जोङो जों दा साननायफोराव जेफोर अनजिमाफोरखौ बाहायो बेफोरखौनो जों मिथिंगायारि अनजिमा होनना बुङो स' नोंथांमोना जुदि जायखिजाया मुवा बेसादफोरखौनो हमना ला जों साननोबा जोङो मालाबाबो जोङो 0 निफ्राय जों स्टार्ट खालामा लोगोफोर जों मानिफ्राय स्टार्ट खालामो 1 निफ्राय स' बेनिखायनो बेखौ माने नेचारेलि जोंनि खुगानिफ्राय 1 निफ्राय जों ओंखारो नालाय स' बेनिखायनो बेनि नामा जोंनिया मिथिंगायारि अनजिमा थादों आरोना स' जायखिजायानो मिथिंगायारि अनजिमाया मानिफ्राय स्टार्ट जायो लोगोफोर बै 1 निफ्राय आं बेयाव हांखो बोना होखादों स' मिथिंगायारि अनजिमा 2 निफ्राय स्टार्ट जायो नैथिं खोनाखौ मा होनना बुंगोन जोङो लोगोफोर बै 1 निफ्राय मिथिंगायारि अनजिमा होनना बुंनाय जागोन स' नेक्स्टआव फैबाय जोंनिया नेक्स्टआव मा लोगोफोर दा मा होनना बुङो आंनिया आबुं अनजिमा स' आबुं अनजिमाखौ जों इंलिसै होनना बुङो होल नाम्बार्स स' दा बे आबुं अनजिमायाव जोंनिया फैगोन 0 निफ्राय लोगोफोर स' आबुं अनजिमाया मानिफ्राय स्टार्ट जायो लोगोफोर 0 निफ्राय फार्स्टआव 0 फैगोन बिनि उनाव 1 2 3 डट बेबायदि थांगोन आरो ना आप टु इनफिनिटी बिदिनो थांबाय थागोन जेसेबां हायो स' दा आबुं अनजिमाया मानिफ्राय स्टार्टिं जागोन लोगोफोर नैनिया मिथिंगायारिनिया 1 नै आबुंनिया मानिफ्राय स्टार्ट जागोन 0 निफ्राय स' दा जों बे हांखो माबायाव सिम्बल माबायाव नायोब्ला जोङो 2 निफ्राय स्टार्ट जागोन आरो ना बेनिफ्राय 2 निफ्राय बिनिफ्राय बे साइडथिं मा जागोन जोंनिया आबुं अनजिमा स' दा जों बेवहायनो जों बुंनो हायो जे गासैबो मिथिंगायारि अनजिमायानो जोंनिया आबुं अनजिमा जानो हायो बाट गासैबो आबुं अनजिमायानो जोंनिया मिथिंगायारि अनजिमा जानो हाया लोगोफोर मानो होनबा जोंना आबुं अनजिमायाव जोङो लाथिख' मोनो बाट जोंनिया मिथिंगायारि अनजिमायाव जों लाथिख'खौ मोना स' बेनिखायनो जों गासैबो मिथिंगायारि अनजिमायानो जोंनिया आबुं अनजिमा जानो हागौ बाट गासैबो आबुं अनजिमाया जोंनिया मिथिंगायारि अनजिमा जानो हाया स' दा बिनि उनाव नेक्स्टआव जोंनिया नेक्स्ट थार्ड नाम्बाराव फैगोन जोंनिया लोगोफोर मा अनजिमा बे थार्ड नाम्बारनिया जाबाय जोंनिया रग' अनजिमा स' दा रग' अनजिमा बुंनो थाङोब्ला जोङो दा जोंनिया बेयाव गासैखौबो लागोन आरो ना जेनेबा फर एग्जाम्पल दा बेवहाय जोङो नैथि माइनासफोरखौबो लागोन आरो 1 2 फोरखौबो लागोन माने नै हांखोनि निउ दा जों लिरनानै होदों लोगोफोर आङो दे नै 0 निफ्राय बिथिं मा थाङो जोंनिया राइट हेन्ड साइडथिं 0 1 2 3 4 बेबायदि थांगोन आरो लेफ्ट हेन्ड साइडथिं
-1 -2 -3 -4 बेबायदि थांगोन स' बे गासैखौनो जों माबायदि मा होनना बुंगोन बेफोरखौ जोङो रग' अनजिमा फर एग्जांपल दा नै माइनास इनफिनिटिफोराबो जागोन आरो माइनास इनफिनिटि बिथिं ओरै लिरो आङो -3 -2 -1 बिनिफ्राय 0 बिनिफ्राय 1 2 3 डट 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 इनफिनिटि स' नाय बे जोंनिया माइनास खोदों प्लास खोदों माने लोगो लानानै लोगोसे 0 खौबो लानांगोन आरोना जोंनो रग' अनजिमा स' दा रग' अनजिमाखौ बुजि हाबायना लोगोफोर स' दा जोङो रग' अनजिमायाव जोङो माइनासफोरखौबो लागोन आरो पजिटिभफोरखौबो लागोन बिनिफ्राय 0 खौबो लाफादेरगोन लोगोफोर स' बेखौनो जों मा अनजिमा होनना बुङो लोगोफोर रग' अनजिमा स' बिनि उनाव जों नायगोन रोदा अनजिमा स' दा नैबे दा होनायफोरा आं दा जाय अनजिमा लिरदों दा पइन्टखौ लाया दे जों लोगोफोर बेवहाय जों पइन्टफोरखौ लाया बाट निउ आं सिरियेलि जि अनजिमाफोरखौ लिरदों बेफोरखौ जोङो रग' अनजिमाने होननानै हमना लानाय जागोन आरोना स' बेनि उनाव जोंनिया रोदा अनजिमा स' बेखौ इंलिसाव होनो जों मा लोगोफोर प्राइम नाम्बार्स स' दा रोदा अनजिमा होनना बुंनो थाङोब्ला आं सिम्पलि होनना बुं दे रोदा अनजिमाया जोंनिया सेजों आरो गावजोंल'सो रानजायो लोगोफोर फर एग्जांपल नोंथांमोना जुदि लायोब्ला जोंनाय 3 खौ दा लोगोफोर जोंना 3 लाबा जोंनिया 3 आ माजों रानजायो लोगोफोर 3 आ जोंनिया 3 जोंथ' रानजाखागोन ना बे बिनिफ्राय बे माजों रानजागोन लोगोफोर 1 जों रानजागोन स' बिनिखायनो 3 आ जोंनिया मा अनजिमा लोगोफोर रोदा अनजिमा थिग बिदिनो जोंनिया 2 आबो रोदा अनजिमा लोगोफोर 2 आबो जोंनिया माजों रानजायो 2 आबो 1 आरो 2 जों रानजायो माने गावजों 3 आ गावजों 3 जों रानजाबाय आरो 1 जों रानजायो ना बेबायदि जुदि गावजों आरो 1 जों रानजाबा जोंनिया मा जागोन सिम्पलि रोदा अनजिमा दा मोनसे खोथा फैयो बेवहायनो जोंनिया अब्ला जुदि 1 जों आरो गावजों रानजायोब्ला जोंनिया 1 आ रोदा अनजिमा नंगौना नङा लोगोफोर स' दा बेवहायबोथ' जोंनिया 1 आ गावजोंबो रानजायो आरो 1 जोंबो रानजायो बेबायदि बुंनो हायोमोन बाट जोंनिया लोगोफोर जुदि जों नायनो थाङोब्ला 1 आ जोंनिया रोदा अनजिमा नङा स' मानो नङा बेखौ बुंनो थाङोबा जोंनिया रोदा अनजिमायाव मोनसे कन्डिसन दङ जे रोदा अनजिमा जानांगौबा 1 आरो गावजोंथ' रानजानांगोन आरो लोगोसे एक्जेक्टलि मोननै आगोसार माबा थानांगोन आरोना कमन थानांगोन बेवहाय सानजाबगिरि थानांगोन आगोसार सानजाबगिरि स' दा जोंनिया 1 निखौ नायोबा अनलि बिनिखौ खैथा मोनगोन नोङो फेक्टरखौ नागिरबा जोङो आगोसारखौ नागिरबा अनलि मा मोनगोन लोगोफोर अनलि 1 मोननै मोननाय नङा बेवहाय जोंना 3नियाव खैथा दङ मोननै दङ मानोना बेखौ जों माजों राननो हायो जोङो 3 आरो 1 जों थिग बिदिनो 2 खौबो नायबा 1 आरो 2 जों स' बेबायदि जानांगोन जोंनिया मोननै थाथारनांगोन आगोसार माबाया फेक्टरा स' बिनिखायनो जोंनिया 1 आ जोंनिया मा नङा लोगोफोर रोदा अनजिमा नङा दा बयनिख्रुइ उन्दै रोदा अनजिमाया जोंनिया मा लोगोफोर बयनिख्रुइ उन्दै रोदा अनजिमाया जोंनिया जाबाय 2 मानोना 2 आ 1 जों रानजायो आरो गावजों रानजायो 2 जों रानजायो स' बिनि उननि रोदा अनजिमाया जोंनिया मा लोगोफोर 3 माने 3 स' 3 आ मानोना 3 आबो 3 आरो 1 जों रानजायो स' बिनि उनाव 3 नि उनाव मा फैयो जोंनिया 4 फैयोमोन बाट जोंनिया 4 आ रोदा अनजिमा नङा लोगोफोर रोदा अनजिमा मानो नङा जों बुंनो थाङोबा सिम्पलि नाय 4 खौ जोङो रोदा अनजिमा मानो होनना बुङा 4 आ 4 जों रानजायो गावजों रानजानाया जोंना जोबबाय बेनिफ्राय जोंनिया 2 जोंबो रानजायो बिनिफ्राय 1 जोंबो रानजायो नाय बियो 4 आ जोंनिया गावजों रानजानानै आरो 1 जों रानजानायनि अनगायैबो जोंनिया माजों रानजायो लोगोफोर 2 जों रानजायो स' बिनिखायनो जोंनिया 4 आ मा नङा लोगोफोर रोदा अनजिमा नङा स' बिनिखायनो जों 4 खौ लानो हाया स' बिनि उनावहाय जोङो मा मोनगोन जों मोनगोन 5 स' 5 आ नंगौना नङा लोगोफोर स' 5 आ जोंनिया रोदा अनजिमा नंगौ स' 5 खौ जोङो अनलि जोङो 5 जों आरो 1 जोंल'सो राननो हागोन स' बेबायदि जुदि 1 जों आरो गावजोंल' रानजानो हायोबा जोंनिया मा जायो रोदा अनजिमा जायो स' नेक्स्टनि रोदा अनजिमाया जोंना जाबाय 5 स' नेक्स्टनि उननिया जागोन जोंनिया 7 नेक्स्टनि उननिया जागोन 9 8 आथ' जोंनिया जाया 9 आ जागोन जे लोगोफोर 9 आबो जोंनिया रोदा अनजिमा नङा मानो नङा 9 आ 9 जों रानजायो 3 जों रानजायो आरो 1 जों रानजायो स' नाय खैथाजों रानजाखोयो मोनसे मोननै मोनथाम अनजिमाजों 9 आ रानजाबाय स' बेबायदि मोनथाम अनजिमाजों आरो बानै बायदि बुंनो हागोन जे गावजों आरो 1 नि अनगायै जुदि रानजाबा जोङो मा खालामनो हाया बेखौ रोदा अनजिमा जोङो होननानै बुंनो हाया स' बेनिखायनो 9 माने 9 आ जोंना रोदा अनजिमा नङा बिनि उनाव जोंना रोदा अनजिमाया 11 13 डट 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 बेबायदि जोङो लिरनो हागोन आरोना बिथिं थांबाय थागोन स' बिथिं जों जेमान थांबाबो जों जास्ट नायनांगोन जे बे अनजिमाया 1 जों आरो गावजोंनि बागै माजोंबा रानो नामा जुदि राननो हायोब्ला अब्ला जों बेखौ रोदा अनजिमा लानो हाया आरोना सिम्पल दा जोंनिया फैबाय मा लोगोफोर जथाय अनजिमा स' दा जथाय अनजिमा बुङोब्ला जोङो लोगोफोर माने रोदा अनजिमानि अपोजिट आरो रोदा अनजिमानि उल्था
फोरखौ जोङो जथाय अनजिमा होनना बुंनो थाङो आरो ना नै 5 नाम्बाराव आङो मा होनना बुंदों जथाय अनजिमा होनना बुंदों स' दा जथाय अनजिमा माने जोंनिया रोदा अनजिमानि उल्थाफोरखौनो जोङो जथाय अनजिमा होनना बुंनो थांगोन दा खोथाया जाहैबाय जोंनिया जथाय अनजिमा समनिख्रुइ उन्दै जथाय अनजिमाया मा होनना बुङोबा जों से आरो लाथिख'खौ जों जथाय अनजिमा हमा लोगोफोर जथाय अनजिमायाव जों मानिफ्राय हमगोन जथाय अनजिमाया स्टार्ट जागोन जोंनिया 4 निफ्राय मानोना 4आ जोंनिया से आरो गाव रानजानायनि अनगायैबो जोंनिया 4 जों 2 जों रानजायो स' बेनि उल्था होनना बुंनाय जादों आरो ना माने रोदा अनजिमा नङिफोरानो जोंनिया मा से आरो 0खौ हमादै लोगोफोर बेवहाय जोंनिया माने से आरो 0नि अनगायै रोदा अनजिमानि अपोजिट नाम्बारफोरखौनो जों मा होनना बुंगोन जथाय अनजिमा होनना बुंनाय जागोन दा 4 नि उननि जथाय अनजिमा मा जागोन लोगोफोर 4 नि उननिया जागोन 6 6 नि उननिया जागोन 8 8 नि उननिया जागोन 9 स' बेबायदि थांगोन आरो ना स' बेबायदि माने जों डिफिनिसन हिसाबै बुंनो थाङोबा माने से आरो गावजों रानजानायनि अनगायैबो आलदा अनजिमाजों जोंनिया रानजायो अब्लानो बेखौ जों मा होनगोन जथाय अनजिमा आरो इंलिसाव जथाय अनजिमाखौ इंलिसाव लोगोफोर मा होनगोन जोंनिया कम्पोजिट मा होनगोन लोगोफोर जथाय अनजिमाखौ इंलिसाव जोंनिया मा होनो कम्पोजिट नाम्बार होनना बुंनाय जायो आरो जोंनिया बेखौ नांगोन नैबेखौ सोलोंबाय बेफोरखौ रोंबाय दा एबार नैखौबो रोंबाय दा जोंनिया 6 नाम्बारावथ' सिम्पल होमबाबो आं जे जों नाम्बार सिस्टेमनिखौ एसे सावरायदों नालाय स' बेनिखाय आं एसे होनाय जाबाय जरा आरो बेजरा स' नोंथांमोना बेखौथ' गासैबो मिन्थिगौ जानो हागौ जरा माने मा जोंनिया जरा माने 2 जों रानजानाय आरो बेजरा माने 2 जों रानजाया स' बेखौथ' आं बुजायनो गोनां गैला जरा आरो बेजरानि सायाव जरा माने 2 जों रानजागोन आरो बेजरा माने 2 जों रानजाया आरो जराखौ इंलिस होनगोन इभेन नाम्बार आरो बेजराखौ होनगोन इंलिसै लोगोफोर नै जराखौ इंलिसै मा होनगोन इभेन नाम्बार बेनिफ्राय नैखौ मा होनगोन अड नाम्बार स' दा बेनो आरोना स' बेनि उनाव जोंनिया 7 नाम्बाराव जोंनिया फैगोन लोगोफोर रानजोबथा अनजिमा बा रेशनेल नाम्बार स' दा बेवहाय आं दा नैफोर अनजिमाखौ खोमोरनो हानाय जाबाय ना लोगोफोर बेखिनिखौथ' जों क्लियार बुजिखाबाय स' दा आं बेखौ खोमोनसै एसे बुजिनो गोनां दा जोंनिया रानजोबथा अनजिमाया स' बेनिखाय आं एसे बुजायनोसै आरोना स' दा बेनि उनाव रानजोबथा अनजिमा जुदि जोङो बुंनो थाङोब्ला लोगोफोर रानजोबथा अनजिमा नैथि आं बुजायना होनो जाबाय एसे रानजोबथा अनजिमाखौ जों इंलिस होनगोन लोगोफोर रेशनेल नाम्बार स' रेशनेल नाम्बार स' दा बेवहाय जोङो रानजोबथा अनजिमा माने जोंनि ओरैनो बेसिक जुदि बुंनो थाङोब्ला लोगोफोर जायफोर अनजिमाखौ जोङो बोखाव खोन्दो बायदि माने पि बाय किउ फर्माव जोङो साजायनो हायो बेफोर अनजिमाखौनो जोंनिया मा अनजिमा होनना बुङो लोगोफोर रानजोबथा अनजिमा होननाय बुंनाय जागोन माने नैबायदि फर्माव थानांगोन आरो लोगोफोरना पि बाय जोंनिया किउ महराव थानांगोन लोगोफोर माने बोखाव खोन्दो बायदि आरो जेराव जोंनिया मा जानो हाया किउआ जोंनिया 0 जानो हाया लोगोफोर माने किउआ जोंनिया लाथिख' जायोब्ला बे जोंनिया रानजोबथा अनजिमा जानो हाया स' बेनिखायनो जा जोंनि रानजोबथा अनजिमानि बेसिक ओरैनो डिफिनेसना जाबाय पि बाय किउ माने आरो किउआ डाज नट इक्वल टु 0 माने बेबायदि थायोबा जोंनिया मा जागोन बेयो रानजोबथा अनजिमा जागोन माने नैबायदि आरोना फर एग्जांपल 1/3 2/5 बेफोरबो जोंनिया मा अनजिमा लोगोफोर रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथा अनजिमा नायनो थाङोब्ला नोंथांमोना बेयाव जुदि नायनो थाङोब्ला नोंथांमोना नुगोन आरोना दा 0 आरो 1 नि गेजेराव जोंनिया जुदि मिडल पॉइंटखौ लायोबा बे मिडल पॉइंटआ मा जागोन 1/2 दा 1/2 आबो जोंनिया मा मोनसे लोगोफोर रानजोबथा अनजिमा बेबायदि जोङो बेयाव पॉइन्टनि महराव जोङो दिहुननो थाङोब्ला नैबायदि जों रानजोबथा अनजिमाफोरखौ लोगोफोर आरो दिहुननो हागोन बाट खोथाया जाहैबाय नै 1 2 3 फोरा जोंनिया रानजोबथा अनजिमा नंगौना लोगोफोर स' दा 1 2 3 आबो जोंनिया रानजोबथा अनजिमायावनो गोलैगोन मानोना जोङो 1 बाबो जों मिथिखागौ जायखिजाया अनजिमानि सिङाव मोनसे मा थायो लोगोफोर 1 थायो स' दा बेबो जोंनिया पि बाय किउ महरनि जोङो 1 खौबो लिरनो हायो थिग बिदिनो जोङो 6 आबो रानजोबथा अनजिमा मानोना जोङो 6 नि सिङावबो जोंनिया मा थायो लोगोफोर मोनसे 1 थायो स' बारे 6 आबो जोंनिया रानजोबथा अनजिमा माने 6 खौबो जोङो पि बाय किउ फर्माव लिरबा जोंनिया मा जागोन 6/1 जेराव किउ नि माना जाबाय किउ नि माना 1 स' दा जोंनिया किउ नि माना जोंनिया 0 जानो हाया जास्ट बेनो आरो मोनसे खोथा फैयो बेनि उनाव मोनसे कन्डिशन दङ जे जोंनिया रानजोबथा अनजिमा जायोब्ला जोंनिया माने बेखौ जोङो पॉइन्टआव जुदि लाङोब्ला दा नैखौ जुदि नैजों रानोब्ला जोंनिया जोबहैनो नांगोन माने मायबा मोनसे जायगायाव थांनानै जोंनिया जोबहैनो नांगोन बेफोरबायदिखौसो जोङो रानजोबथा अनजिमा दं मोननै कन्डिशन दङ मोनसे जाबाय
पॉइंटनि उनाव जोंनिया जोबहैनाय आरो जाबाय पॉइंटनि उनाव जोंनिया जोबहैया स' दा पॉइंटनि उनाव जोबहैनाय आरोना पॉइंटनि उनाव जोबहैनाय माने नैखौ जाथे जोङो फर एग्जांपल जों दा नाय जों दा मोननै एग्जांपल लानानै सावरायदोंसै रानजोबथायनि होल डिटेल्स एसे बुरजायै स' जोंना फर एग्जांपल दा आङो 3/2 खौ होबाय आं माखौ लोगोफोर 3/2 खौ लाबाय आं लोगोफोर 3/2 बोखावखौनो लाबाय आङो स' दा 3/2 खौ जुदि आं लायोब्ला बेखौ आं जुदि रानोब्ला 3/2 खौ जुदि रानना होयोब्ला जोंनिया मा जागोन नाय 3/2 खौ रानोबा 2 सानजाब 1 2 बिनिफ्राय निउ मा आग्लायखो 1 आग्लायबाय निउ पॉइंट होबाय निउ लाथिख'बाय 2 सानजाब 5 निउ मा दागो 10 जाबाय स' एन्सारा 3 खौ 2 जों रानोबा जों मा मोनखो लोगोफोर 1.5 नाय बे जोबैबायना लोगोफोर दशमिकनि उनाव जोंनिया बिथिं जोंनिया जोबनो गैयै मानफोरखौ जोङो मोनदिया जोंनिया जोबैबाय स' नै बायदि जुदि जोबैनाय जुदि जायोब्ला जोंनिया मा जागोन बियो रानजोबथा अनजिमा जाथारगोन फर एग्जांपल आरो जुदि मोनसे लाबोबा एग्जांपल 3/2 बायदि आरो मोनसे एग्जांपल लायोबा जेनेबा जोंना नै बायदि लाजागोन जे 5/4 खौबो लाजागोन जोङो 5/4 लायोबा जोंनिया मा जागोन 5/4 खौ जों जुदि रानोब्ला आं डाइरेक्ट लिरखानोसै 4 सानजाब 4 बेनिफ्राय नायबाय आं खालामनानैसै नोंथांमोननो 4 सानजाब 1 4 इथि माखो 1 आग्लायबाय निउ पॉइंट होबाय निउ 0 होबाय बारा 4 2 निउ 9 होबाय निउ 2 आग्लायबाय ओमफ्राय निउ पॉइंट होनाय लोगो निउ 0 होनो हायागोन जोङो 4 सानजाब 5 निउ माथो 20 स' दा बेखौ जों मा मोनगोन 1.25 नाय बेवहायबो जों नुबाय दशमिकनि उनाव जोंनिया मा जाहैदों लोगोफोर दशमिकनि उनाव जोंनिया माने जोबैदों आरोना दशमिकनि उनाव मायबा मोनसे नाम्बाराव थांना जोंनिया जोबैदों स' बेबायदि जुदि जोबैयोब्ला जों बेखौ मा होनगोन लोगोफोर रानजोबथा अनजिमा आरो नेक्स्ट नैबे जाबाय जोंनिया फार्स्ट कन्डिशननि थाखाय आरो नेक्स्ट कन्डिशन जोङो लोगोफोर जोंनिया जुदि नै दशमिकनि उनाव जोंनिया जोबैयाब्ला माने दशमिकनि उनाव डट डट बेबायदि थांबाय थाब्ला जुदि अनजिमा जोबनो रोङै अनजिमा मोनबाय थायोब्ला जोंनिया बेयो रानजोबथा अनजिमा जायो ना जाया जोङो दा बेखौ एसे सावरायदोंसै स' दा जोंनिया दशमिकनि उनाव जुदि जोबनो रोङै जुदि जोंनिया अनजिमाफोर मोनलांबाय थायोब्ला स' जोंनिया मा जानांगोन समान समान मोनलांबाय थानांगोन लोगोफोर जुदि जोङो समान समान दशमिकनि उनाव जुदि अनजिमा मोनलांबाय थायोब्लासो बे जोंनिया मा जागोन रानजोबथा अनजिमा जागोन जुदि समान समान मोनालासिनो जुदि आलदा आलदा अनजिमा जुदि मोनलांबाय थायोब्ला जोङो बेखौ मा होनना हमना लानो हानाय नङा लोगोफोर रानजोबथा अनजिमा फर एग्जांपल आं एग्जांपल होनना बुंनि रानजोबथा अनजिमानि एग्जांपल लायोबा जोंनिया 1/3 खौ लाजागोन लोगोफोर माखौ लाजागोन 1/3 नोंथांमोना 1/3 खौ जुदि राननो नाजायो जोंनिखा नाय आं रानना होनसै पॉइंट होग्रोनांगोन आंनि 0 बायनिफ्राय पॉइंट होनानै 3 सानजाब 3 मा जाखो 9 बिनिफ्राय 1 आग्लायबाय पॉइंट होनायदो आरो 0 होनो हागोन 3 सानजाब 3 9 बिनिफ्राय आरो पॉइंट होनायखाय आरो निउ 1 आग्लायबाय 1 आथ' आग्लायखाबाय पॉइंट होनायलाय आरो लाथिख' होनो हागोन स' बिनिफ्राय आरो निउ 3 सानजाब 3 होनानै 9 होनो हागोन ओमफ्राय आरो 1 आग्लायगोन आरो 0 लागोन आरो 3 स' बेबायदि जोंनिया मा थांगोन 3 बेबायदि थांबाय थागोन स' दा जोंनिया जोबनो मोना जोबैयाखै लोगोफोर स' दानि नै फार्स्टनिया जोंनिया जोबैदोंमोन एबारनिया मा जोंनिया लोगोफोर जोबैयाखै माने पॉइंट डट डट बा जोबनो गैयै माने थांबाय थादों लोगोफोर स' बेबायदि जुदि जों थाङोब्ला बेनि माना जोंनिया बेखौ जों मा होनना बुंगोन रानजोबथा बेबायदिखौबो जोङो रानजोबथा अनजिमा होनगोन दानिखौ जुदि पॉइन्टआव दिहुनबा जोंनिया मा जागोन नै बायदि ओरै थांबाय थागोन आरोना लोगोफोर बिथिं जोबनो मोननाय नङा जोङो जेसेबां लिरबाय थानो हागोन स' बेबायदि जुदि जोंनिया जोबनो गैयै मोनबा जोंनिया मा जानांगोन समान समान जालांबाय थानांगोन लोगोफोर स' बेबायदि समान समान जालांबाय थाबासो जों मा हमगोन बेखौ रानजोबथा अनजिमा हमगोन स' बेबायदिनो आरोना नोंथांमोना मोननै मोनथाम बेबायदिनो एग्जांपल लानो हागोन आरो जुदि जोङो आरो मोनसे एग्जांपल लायोबा 2जों 9खौ जों 9जों रानोब्लाबो जोङो रानजोबथा अनजिमा जाहैगोन बे नाय आं राननोसै 9जों 9आथ' रानजाला स' दा पॉइन्ट होनानै लाथिख' नांगोन दा 9 सानजाब 2 बेसां 18 2 आग्लायबाय ओमफ्राय आरो लाथिख' लायबाय आरो 9 सानजाब 2 18 होलायबाय स' बेबायदि जोंनिया थांबाय थागोन आरोना 2 बेबायदि थांबाय थागोन स' दा बेबो जोंनिया मा अनजिमा लोगोफोर रानजोबथा अनजिमा स' दा जुदि जोंनिया नैफोर जुदि पॉइन्टनि उनाव जुदि रानजोबथाफोरा पॉइन्टनि उनाव जुदि नै मोनलांबाय थानाय अनजिमाफोरा जुदि जोंनिया समान समान मोनलांबाय थायालासिनो फर एग्जांपल दा हमना ला जायखिजाया आरोना पॉइन्टनि उनाव 1 2 3 होलायबाय 5 6 7 होलायबाय 9 1 2 4 1 7 3 5 डट डट बेबायदि जुदि मिलायो माने एकदम मिलायाखै आरोना जेनेबा सेम नङा आरोना 2 मोनलायबाय 3 मोनलायबाय 1 मोनलायबाय 3 मोनलायबाय 5 6 7 आरो 9 मोनलायबाय आरो 1 मोनलायबाय 2 4 बिदि जुदि आलदा आलदा जुदि पॉइन्टनि उनाव जुदि दशमिकनि उनाव आलदा आलदा जुदि नाम्बार अनजिमा मोनलांबाय थायोब्ला जों बेबायदि अनजिमाखौ लोगोफोर रानजोबथा बा रेशनेल अनजिमा होनना बुंनाय जाया स' बेबायदि अनजिमाखौ जों बुंना जागोन
इरेशनेल स' बेबायदिनि थाखाय जोंनिया नैबायदि जुदि जायोब्ला बेफोर अनजिमाखौ जों मा होनना बुंगोन लोगोफोर रानजोबथायि अनजिमा माने इरेशनेल अनजिमा स' दा नोंथांमोना रानजोबथा अनजिमाखौ एसे बुजिबायना लोगोफोर स' रानजोबथा अनजिमाया मोनसे फार्स्टआव जाबाय बेसिकआ पि बाय किउ फर्मआव थाथारनांगोन आरो पि बाय किउ फर्मआव थाब्लाबो जोंनिया रानना होब्ला जोंनिया मोनसे फार्स्ट कन्डिशना जाबाय जोबहैनांगोन आरो जुदि जोबहैयाबाबो जोंनिया मा जानांगोन जुदि जोबहैयाबा अनजिमाया पइन्टनि उनाव जोंनिया मानफोरा समान समान मोनलांबाय थानांगोन अब्लासो जोङो रानजोबथा अनजिमा बुंनाय जागोन बेखौ आरो जुदि बेनि उनाव जुदि नाय जोंनिया नैबायदि जुदि जोबहैबा जोंनियाथ' रानजोबथायि अनजिमा जाखाया आरो जुदि जोबहैयाबा जोंनिया रानजोबथायि अनजिमाबो जागोन आरो माला जागोन जेब्ला जोंनिया पइन्टनि उनाव आलदा आलदा नाम्बार मोनबाय थागोन स' दा नैनि दा रानजोबथायि अनजिमानि एसे जोङो डिसकासन खालामदोंसै जा माने एग्जाम्पलफोरखौ मोननैसो नायनोसै आरो ना स' दा बेखौ बुजिबायना लोगोफोर रानजोबथा अनजिमा माने दा आं बेखौ मोननाय जाबाय स' दा जों एबार नायगोन जोङो लोगोफोर रानजोबथायि अनजिमा रानजोबथायि अनजिमा स' दा जोङो लोगोफोर रानजोबथायि अनजिमाखौ जों सावरायगोन स' दा रानजोबथायि अनजिमाखौ जोंनिया इंलिसाव मा होननाय बुङो लोगोफोर इरेशनेल नाम्बार आं बेवहाय लिरना होनाय जादिया स' दा रानजोबथायि अनजिमानि मोनसे मोजां एग्जाम्पल होनो थाङोबा लोगोफोर आङो पाइनि मानखौ जों मोनदों जे नोंथांमोना नेटआव सार्च खालामनाबाबो मोनगोन पाइनि मानखौ आरो बिजाबफोरावबो मोननो हानाय पाइनि माना लोगोफोर 3.1415926533 बेबायदि थांबाय थायो लोगोफोर स' नाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनिया मोनसेबो मिलायहैयाखै लोगोफोर 1 मोनलायबाय 4 मोनलायबाय आरो 1 मोनलायबाय आरो 5 मोनलायबाय आरो इनिफ्राय 9 मोनलायबाय आरो इनिफ्राय 2 इनिफ्राय 6 5 3 स' आलदा आलदा मोनलांबाय थादों लोगोफोर स' बेफोरबायदि जोंनिया अनजिमाखौ जों मा होनना बुंगोन रानजोबथायि अनजिमा आरो जों नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जायखि जाया माने जोंनिया नाय जायखिजाया माने जोंना सब गासैखौबो लानो हानाय नङा जों लानो हागोन जे जोंनिया जुदि लुटुबार सिङाव जुदि थायोब्लाबो बेखौ जों मा अनजिमा होनना बुंनाय जागोन गासैबो जाया लुटुबार सिङाव थाबानो जे बेयो रानजोबथायि अनजिमा जागोन बे नङा खायफा आरोना फर एग्जाम्पल दा जोंना लुटुबार सिङाव थायोबा 2आ जोंनिया रानजोबथायि अनजिमा जागोन मानोना लुटुबार 2 नि मानखौ जुदि नोङो पइन्टआव दिहुनोब्ला आं दा दिहुनना होनाय जानाय नंला आं दा केलकुलेटरबो लायाखै स' नोंथांमोना लुटुबार 2 नि मानखौ नोंथांमोना केलकुलेटर बाहायनानै दिहुनना नायबे जुदि नोंथांमोना केलकुलेटर बाहायोबा लुटुबार 2 नि मानखौ नोंथांमोना पइन्टआव जुदि दिहुनोब्ला पइन्टनि उनाव नोंथांमोना मोनसेबो मिलायनाय भेलु मोननाय नङा सब आलदा मोनगोन स' बेनिखायनो लुटुबार 2 आ जोंनिया मा अनजिमा जायो लोगोफोर रानजोबथायि अनजिमा थिग बिदिनो लुटुबार 3 आ जागोन लुटुबार जोंनिया माबे जागोन लुटुबार 5 आ जागोन रानजोबथायि अनजिमा खिन्थु नाय आं मोनसे बुंनो थांदों लुटुबार 4 आ जोंनिया रानजोबथायि अनजिमा नङा लोगोफोर लुटुबार आं बुंनो थांनो दानि होनबायना आङो लुटुबार थाब्लाबो जोंनिया खायफा अनजिमाफोरा जोंनिया रानजोबथायि अनजिमा जाया फर एग्जाम्पल जोंनिया लुटुबार 4 आ जोंनिया मा नङा लोगोफोर रानजोबथायि अनजिमा नङा मानो एग्जाम्पल होनना बुंनो थाङोबा नाय लुटुबार 4 खौ आं मा लिरनो हायो 2 स्क्वायर लोगोफोर लुटुबार 4 खौ माबायदि लिरनो हायो आं 2 स्क्वायर दा 2 स्क्वायर होनाय थानाय लोगो नाय जोंनिया मा जाहैगोन बेयो लुटुबारा गैया जाना मा जाहैगोन 2 स' दा जोंनिया 2 आ जोंनिया मा अनजिमा लोगोफोर 2 आ जाबाय जोंनिया रानजोबथा अनजिमा स' बेबायदि नोंथांमोना कनफिउजन जानाङा जे आं नैबायदि कनफिउजन जानाङा जे जोंनिया लुटुबार थानाय मानेनो जोंनिया रानजोबथायि अनजिमा जागोन बेबायदि नोंथांमोना सानना लानाङा मालाबा नोंथांमोना साख्रिनि एग्जामावबो बेबायदि कुइसन फैनो हाबा नोंथांमोना जास्ट एसे मोजाङै सानबानो जाबाय जे लुटुबार थाबानो जे जोङो रानजोबथायि अनजिमा जागोन बेबायदि नङा आरोना स' जों नैखौ सेफायनानै जोङो 2 बो खालामनो हायो स' बेनिखायनो लुटुबार 4 आ जोंनिया रानजोबथायि अनजिमा नङा स' बेबायदि नोंथांमोना एग्जाम्पल लाबानो जाबाय फर एग्जाम्पल आरो लुटुबार 7 आबो जोंना रानजोबथायि अनजिमा जागोन स' दा बुजिबायना लोगोफोर रानजोबथायि आरो रानजोबथा अनजिमानि डिफारेन्टखौ स' दा एबार लास्टआव फैगोन जोङो रियेल नाम्बार स' नाय चेप्टारनि नामा जोंनिया मा लोगोफोर नंगुबै अनजिमा थ' दा जों लास्टआव 8 नाम्बार नैबे 8 नाम्बारमोन जे लास्ट 9 नाम्बाराव जोंनिया मा फैगोन लोगोफोर नंगुबै अनजिमा स' दा नंगुबै अनजिमा मा होनना बुङो नंगुबै अनजिमा माने मा बुजियो जोङो एसे सावरायलायनोसै रियेल नाम्बार स' दा नोंथांमोनखौ आं बुंनो थानि नाय गासैबो रेशनेल आरो इरेशनेल माने रानजोबथा आरो रानजोबथायि अनजिमा लोगो नांनानै जोंनिया मा जायो लोगोफोर नंगुबै अनजिमा एबा रियेल नाम्बार जायो फर एग्जाम्पल गासैबो रानजोबथा प्लास रानजोबथायि
बिसोर मोननैया लोगो नांनानै जोंनिया मा नाम्बार जायो लोगोफोर नंगुबै अनजिमा जायो स' नोंथांमोना मोनसे कुइसन बेवहायनो फैगोन जे जोंनिया स' सार रानजोबथा आरो रानजोबथाय अनजिमायाल'सो लोगो नांनानै नंगुबै अनजिमा जाबा नेचारेल नाम्बार आरो बा होल नाम्बार बा मिथिंगायारि अनजिमा बा आबुं अनजिमा रग अनजिमा रोदा अनजिमा बेफोरो जोंनिया रियेल नाम्बार बा नंगुबै अनजिमा नङा नामा स' बेबायदि जुदि कुइसन फैयो जों मा बुंनो थांनाय नोंथांमोना मोनसे गोसो होनानै जुदि नायोब्ला रानजोबथा अनजिमानि गेजेरावनो जोंनिया गासैबो जोंनिया हाबना थायो रानजोबथा अनजिमायावनो जोंनिया मिथिंगायारि अनजिमाबो हाबना थांगोन होल नाम्बारबो हाबना थांगोन माने आबुं अनजिमायाबो हाबना थागोन बेवहायनो बेनिफ्राय रग अनजिमायाबो हाबना थागोन रोदा अनजिमायाबो हाबना थागोन जथाय अनजिमायाबो जरा बेजरा गासैबो जोंनिया रानजोबथा अनजिमायावनो जोंनिया गोलैजोबो लोगोफोर स' बिनिखायनो जोङो बिनिखायनो जोङो मिथिंगायारि अनजिमा बेफोरखौ जोङो खेबसेयावनो लिरालासिनो जुदि बुजिदोंब्ला रानजोबथा अनजिमा मा बुजिदोंब्ला जोङो जास्ट सिम्पलि नंगुबै अनजिमाखौ जोङो बुंनो हायो जे रानजोबथा आरो रानजोबथाय अनजिमा लोगो नांनानै जोंना मा जायो मोनसे जाबाय रियेल नाम्बार एबा नंगुबै अनजिमा जायो स' दा रानजोबथा अनजिमा बेवहाय जोंना 1आबो जागोन 1आ मानो जागोन 1खौ जों 1/1 लिरनो हायो p/q फर्माव 6आबो जागोन 6खौ जों 6/1 लिरनो हायो स' दा 0आबो जागोन 0/1 लिरनो हायो स' गासैबो अनजिमाखौ लोगो नांनानै जोंनिया मा जायो रानजोबथा अनजिमा जायो देखिना बा जोंनिया रानजोबथाय अनजिमाफोरखौथ' जोङो सोलोंखानाय जाबायनो स' बेनिखायनो जोंनिया नंगुबै अनजिमायाव जोंनिया मा जायो लोगोफोर रानजोबथा आरो रानजोबथाय अनजिमा लोगो नांनानै जोंनिया मा जायो रियेल नाम्बार जायो स' जों दा एसे डिपलि जोङो उनाव रियेल नाम्बारनि सायाव जोङो एसे जोङो दा नै चेप्टाराव जोङो सावरायगोन लोगोफोर स' जोङो दा बेखिनियाव नोंथांमोना जोङो एसे दा नाम्बारनि सायाव एसे जों सोलोंबाय स' दा जोङो जों दा नैबे जाबाय फार्स्ट पार्टमोन इन्ट्रडक्सन हिसाबै जाबाय स' दा जोङो थाबैनो जोङो 1.1 खौ जोङो एसे सावरायगोन होननानै आसा खालामनानै स' नै भिडिअनिफ्राय नोंथांमोननिफ्राय लोगोफोर बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय